Hello friends, this is Bipul Ramseri. Welcome to BR Classes. दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअनि सावरायनो गोनां टपिकनि मुङानो जाबाय 5 मेजर काइन्ड्स अफ माउन्टेन्स। मोनबा गाहाय रोखोमनि हाजोफोरनि बागै जों दिनै सावरायगोन। हाजोफोरखौ बिसोरनि खायसे फिचार्सफोरखौ नायनानै हाजोखौ मोनबा बाहागोआव राननाय जादों। गुबैयै बे मोनबा गाहाय रोखोमनि हाजोफोरनि बागै दिनै सावरायगोन। स' सेथियाव दङ जोंहा बेयो सेथिया जाबाय फल्ट माउन्टेन्स एबा मा होनना बुङो बेखौ खननाय एबा जाबनाय हाजो। से नाम्बार गुबै हाजोफोरनि गेजेराव 5 मेजर काइन्ड्स अफ माउन्टेन्सनि गेजेराव एकदम मोनसेया जाबाय खोब इम्पर्टेन्ट हाजोआ जाबाय मोनसे रोखोमनि हाजोआ जाबाय मा फल्ट माउन्टेन्स एबा फल्टेड माउन्टेन्स होननानैबो बुंनाय जायो। स' बे फल्टेड माउन्टेन्सआ माबोरै बेनि एग्जाम्पल्सफ्रा मा बेनि बाहागोफ्रा मा जों बेनि बागै सावरायगोन। नै जाबाय फल्टेड एबा फल्ट माउन्टेन्सनि मोनसे सावगारि। नायनोसै बे नुथाय माबायदि जादों। फल्ट माने जों मा बुंनो हागौ, फल्ट माने खननाय एबा जाबनाय। स' जाबखोनाय हाजो एबा खननाय हाजो माबोरै सोमजियो बे हाजोआ बेनि इम्पर्टेन्ट फिचार्सफोरखौ जों नायना लानि। से नाम्बाराव दङ फल्ट माउन्टेन्स formed due to compressive forces generated by endogenic forces like earthquake, landslide, etc. Endogenic बो आरो endogenic बो होनना बुङो। Endogenic. स' बे फल्ट माउन्टेन्सआ बे जाबखोनाय एबा खननाय हाजोआ माबोरै सोमजिनाय होनना formed due to the compressive forces खायसे माने सेबनाय नारसेब खायसे गोहोफोरजों नारसेब जाना खायसे गोहोफोर जेरैबायदि मा आर्थक्वेकनिफ्राय सोमजिनाय लेन्डस्लाइडनिफ्राय सोमजिनाय बे गोहोफोरजों नारसेब जानानै सोमजिनाय मोनसे हाजो होनना बुंनाय जादों। आरो बे मा जादों एन्डोजेनेटिक फर्सेस। स' एन्डोजेनेटिक फर्सेस होनना बुङोब्ला जोंनि बे बुहुम बाहागोआव जानाय खायसे गोहो सोमजिनाय गोहो जेरै बांग्रि मावनाया मोजां जोंनि बुहुमनि सा बाहागोनि मोनसे बियो माबा नङा, बेयो मोनसे फर्स नङा, बियो सिंनि जोंनि बुहुमनि सिङाव जाबोनाय एक्सजेनिक होनना बुंबा बे बाहेरनि, एन्डोजेनिक होनबा बे भितरनि बे सिङाव बुहुमनि सिं बाहागोआव जानाय खायसे सोमजिनाय गोहोफोर जेरै जायखौ जों बांग्रि मावनाय होनना बुङो। बांग्रि मावनाय जाउनाव हा खुख्लानाय बेनि जाहोनाव जेब्ला माने नारसेबनाय जानानै बे जाबखोनाय एबा फल्ट माउन्टेन्सआ जोनोम जायो। Next number 2 number point is जाबाय on the basis of age फल्ट माउन्टेन्स are grouped into 2 आरो बेनि बैसोखौ नायनानै बे हाजोनि फल्ट माउन्टेन्सनि बैसोखौ नायनानै बे फल्ट माउन्टेन्सखौ मा खालामनाय जायो मोननै बाहागोआव राननाय जादों। मोनसेया जाबाय यां और निउ फल्ट माउन्टेन्स आरो अनादार इज ओल्ड माउन्टेन्स। गुबुन मोनसेया जाबाय गोजाम हाजोफोर। मोनसेया जाबाय गोदान एबा लाइमोन हाजोफोर आरो गुबुना जाबाय गोजाम हाजोफोर। स' बबेखौ गोदान हाजोफोर बुंनाय जादों, बबे जाबखोनाय हाजोखौ एबा खननाय हाजोखौ गोदान हाजो बुंनाय जादों आरो मानो बुंनाय जादों बेनि बेहाय दङ इट केम इनटु एक्जिस्टेन्स आफ्टार कन्टिनेन्टेल ड्रिफ्ट। बियो मानि उनाव जादों स' मोनसे कन्टिनेन्टेल ड्रिफ्ट थियरि दङ, बेखौ जों एसे नायनानै लायोब्ला नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायना लायोबा मोजाङै बुजि मोनगोन। आरो बे कन्टिनेन्टेल ड्रिफ्टनि उनाव जानाय हाजोफोरखौ जाय हाजोफोरा कन्टिनेन्टेल ड्रिफ्टनि उनाव सोमजिदो बे हाजोफोरखौ मा होनना बुंनाय जादों यां एबा निउ फल्ट माउन्टेन्स होननानै बुंनाय जादों। गोसोआव लानो गोनां एग्जाम्पल्सफोरा जाबाय हिमालय हाजोआबो मा निउ फल्ट माउन्टेन्सआव गोलैयो आरो एबा यां फल्ट माउन्टेन्सआव। एन्डेस, रकिस, आल्प्स बेफोर जाबाय खायसे इम्पर्टेन्ट एग्जाम्पल्सफोर आरो गोदान हाजोफोरनि गोदान खननाय एबा जाबखोनाय हाजोफोरनि एग्जाम्पल्सफोरा बेखिनि। आरो बेयाव मोनसे इम्पर्टेन्ट फैक्ट मिथिनो गोनां जाबाय हिमालयस आर रिगार्डेड एज द यांगेस्ट माउन्टेन इन द वर्ल्ड। आरो हिमालयखौनो बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोदानसिन लाइमोनसिन हाजो होननानै बुंनाय जादों। गोसोआव लानो गोनां खोब इम्पर्टेन्ट। बेयो खेबसे इउपिटेट आनजादाव फैखाबाय। बे 2019 जा इउपिटेट जादोंमोन बेयो फैखांबाय। फल्ट माउन्टेन्स नि खायसे एग्जाम्पल्सफोर होनाय जादोंमोन। हिमालय हाजोआ मा माउन्टेनाव गोलैयो, फल्ट माउन्टेन ना ब्लक माउन्टेन ना माने डम माउन्टेन्स, बेखौ बासिनाय माल्टिपल चुइस कुइसन फैदोंमोन आरो खोब इम्पर्टेन्ट। स' मिथिनो गोनां। आरो हिमालयानो बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो लाइमोनसिन माने फल्टेड माउन्टेन्स आरो गोसोआव लानो गोनां।
नेक्स्ट नाम्बारा जाबाय बिया मादो 2 नाम्बारनि बिया बेखौ मोननै बाहागोआव राननाय जादों मोनसे जाबाय गोजाम आरो मोनसे गोदान आरो मोनसेया जाबाय गोजाम स' गोजामा माखौ बुंदों अल माउन्टेन दे आर बिलंस टु प्रि ड्रिप एरा जाय आं कन्टिनेन्टेल ड्रिप होनना बुंदों दासो बे कन्टिनेन्टेल ड्रिप थिउरि कन्टिनेन्टेल ड्रिपनि सिगांनि बाहागोखौ आगोलनि पुरानाखौ मा गोजाम फल्ट माउन्टेन्स होनना बुंनाय जादों गोसोआव लानो गोनां आरो बेनि एग्जाम्पला जाबाय फर एग्जाम्पल पेनाइन्स इउरपनि पेनाइन्स आरो आपालसियान्स इउएसनि आरो इन्डियानि आरावली हाजोआ जाबाय ओल्ड माने फल्ट माउन्टेन गोसोआव ओल्ड फल्टेड माउन्टेन्सआव गोलैयो बेफोर गोसोआव लाखिनो गोनां खोब इम्परटेन्ट स' दानिया जोङो गुबुन मोनसे माबाखौ नायलायनोसै गुबुन मोनसे हाजोखौ गुबुन मोनसे रोखोमनि हाजोखौ नायलायनोसै गुबुन मोनसे रोखोमनि नैथि रोखोमनि हाजोनि मुङानो जाबाय मा ब्लक माउन्टेन्स स' ब्लक माउन्टेन्सआ नैबे ब्लक माउन्टेन्सनि नुथाय स' बे ब्लक माउन्टेन्सफोरा बोरै एसे डिफारेन्ट सिगांनिसाय सिगाङा जाबाय नै से नाम्बारा जाबाय फल्टेडमोन बेयाव खननाय बायदि जादों सेख्रेबनाय बायदि जादोंमोन कागजखौ जेरै खनबा बोरै सिन जायो सेख्रेबनाय बेबायदि फल्ट जानाय सोमजिनाय नै जाबाय ब्लक माने थोरोब थोरोब जों ब्लक नुदों जों खायसे ब्लक माउन्टेन्स स' बेनि बागै जों मिथिना लानि पइन्टआव मा होनाय जादों इट इज फर्म व्हेन ग्रेट ब्लक of Earth's crust may be raised or lowered due to the tectonic activities. जों मिथिगौ जे जोंनि बुहुमखौ गुबैयै मोनथाम लेयाराव बाहागो खालामनाय जादों बिनि रोजाथिखौ बुहुमनि महरा जि दुलुर बेखौ मोनथाम बाहागोआव लेयारखौ थोरोबफोरखौ सानि थोरोबफोरखौ जेरावखि हाजो दैमा हादोरफोरा दङ बे सा बाहागोखौ मा होनना बुंनाय जादों क्रास्ट होनना बुंनाय जादों गेजेरनि बाहागोखौ मा बुंनाय जायोमोन गेजेरनि बाय गेजेराव थानाय नैबे बुहुमनि सा बाहागोखौ सारफेस एरियाखौ मा होनना बुङो बेखौ क्रास्ट होनना बुङो आरो इनि गेजेरनिखौ मा होनना बुङो मेन्टेल इनि सिंनिया जाबाय कर स' बे क्रास्टआ आर्थनि बे सा बाहागोनिया बुहुमनि सारफेसनि आर्थनि जा सारफेसनि बे ग्रेट ब्लकफोरा इट इज फर्म व्हेन ग्रेट ब्लक अफ आर्थस क्रास्ट आर्थनि सानि बे गेदेर गेदेर मोनसे ब्लकफोरा बे थोरोबफोरा बे ब्लक्सफोरा जाबाय जेरैबायदि मोनफा वालखौ बानायनाय जाखो बिनि ब्लकआ इटाया जेरै मोनसे ब्लक थि बायदिनो जोंनि बे बुहुमनि हा बाहागोआव बुहुम खायसे ब्लक्सजों गोरा गोरा गेदेर गेदेर ब्लक्सफोरजों बे दाजानाय बे ब्लक्सबो आर्थनि क्रास्टनि सा बाहागोनि जा गिदिर गिदिर ब्लकआ मे बि रेस्ड अर लवार डिउ टु टेक्टनिक एक्टिभिटिस खायसे टेक्टनिक बा खायसे भल्कानिक खायसे एक्टिभिटिसनि थाखाय मा जानो हागौ माब्लाबा गोजौ जाबोनोबो हागौ रेस जाबोनो हागौ माब्लाबा गोथौ जालांनो हागौ खायसे जाहोनाव बियो गोजौबो जालांनो हागौ गाहायबो जालांनो हागौ बेबायदि जानानै सोमजिनाय बे हाजोखौनो माना ब्लक माउन्टेन्स होनना बुंनाय जायो दा इयाव बुंदों नेक्स्टनि उनाव मालानि बुंदों दा लेन्ड बिटुइन द टु पेरेरेल फल्स बे एखे मोननै समान माने माबाया ओइदार राइजेस फर्मिं ब्लक माउन्टेन्स माने जाय बारायबोयो फर्मिं ब्लक माउन्टेन एन्ड हर्स अर साबसाइड्स इनटु ए डिप्रेसन टार्म एस रिप भेलि आरो खायसेया मा गोथौ जालांनायखौ गाहाय जालांनायखौ लवार जालांनायखौ साबसाइड्सखौ इनटु एखौ मा होनना बुंनायखौ रिप भेलि होनना बुंनाय जाबा ग्रेभिन होनना बुंनाय जायो फर एग्जाम्पल मा होनो बिन्दा एन्ड सातपुरा इन मध्य प्रदेशआव थानाय मध्य प्रदेशआव थानाय बिन्दा आरो सातपुरा हाजोआ जाबाय ब्लक माउन्टेन्सनि एग्जाम्पल आरो दा भजेस इन फ्रान्सआव थानाय भजेस हाजो आरो ब्लेक फरेस्ट इन जार्मानियाव थानाय ब्लेक फरेस्ट हाजोआबो ब्लक माउन्टेननि इम्परटेन्ट एग्जाम्पल जों गोसोआव लानो गोनां खोब इम्परटेन्ट दानिया नेक्स्ट 3 नाम्बाराव थांनायसै 3 नाम्बार पइन्टआ जाबाय 3 नाम्बार थामथि रोखोमनि हाजोनि मुङा जाबाय मा बियो भल्कानिक माउन्टेन्स जायखौ जोङो भल्कानिक एक्टिभिटिसनि थाखाय सोमजिनाय बे हाजोखौनो मा होनो भल्कानिक एक्टिभिटिस नै जाबाय भल्कानिक माउन्टेन्सनि नुथाय माबोरै गोजौ जाबोदोंखि धङा गलांदों स' बियो मा जायो जों मा इम्परटेन्ट बेनि फेक्ट्सफोरखौ मिथिना लानि दे आर फर्म डिउ टु द एकुमुलेसन अफ भल्कानिक मेटेरियल इट इज अल्सो कल्ड एज माउन्टेन्स अफ एकुमुलेसन दे आर फर्म बिसोरो माबोरै भल्कानिक माउन्टेन्सफोरा माबोरै महर मोनो माबोरै दाजानाय होनना बुंदों माबोरै जोनोम जानाय होनना बुंदों बेयो फर्म डिउ टु द एकुमुलेसन अफ भल्कानिक मेटेरियल खायसे भल्कानिक मेटेरियल माने जायखौ जों बर' मा होनना बुङोलै अरगें हाजो हा सिंनिफ्राय एकदम सिंनिफ्राय माब्लाबा मा खालामो खायसे जाहोनाव मा गावस्रानानै बेफ्रुनानै मा खालामो हा सिंनिफ्राय खायसे मेटेरियेलफोरा सा बाहागोआव फैयो आरो बेनो सा बाहागोआव गबोनानै सिंनि बुस्थुफोरा सायाव ओंखारबोनानै मा जायो बेयो गोजौ मोनसे जायगा सोमजियो हाजो बायदि सोमजियो आरो बेबायदि हाजोखौनो मा होनना बुङो भल्कानिक माउन्टेन्स
एबा अरगें हाजोफोरा सिंनिफ्राय बेफ्रुनानै मा सिंनिफ्राय खायसे लाभा सुनै अन्थाइ बायदिसिना बेसादफोरा साजों ओंखारबोनानै मोनसे हाजो बायदि सोमजियो गोजौ जायगा सोमजियो आरो बेखौनो मा होनना बुङो भल्कानिक माउन्टेन्स होनना बुंनाय जायो गोसोआव लानो गोनां दै इट इज अलसो कल्ड ए माउन्टेन्स अफ एकुमुलेसन बेनिखायनो बेखौ मा होनना बुंनाय जायो माउन्टेन्स अफ एकुमुलेसन होनना बुङो एकुमुलेसन माने मा होनना बुंदों एकुमुलेसना जाबाय मा बियो माने जाय ग्रेजुवेल मा खालामबाय थायो ग्रेजुवेल गेदारिं अफ सामथिं खायसे सिंनिफ्राय फायै फायै सिंनिफ्राय ओंखारबोयै बोयै गेदारिं जमा जानानै गोजौ सोमजिनायखायनो मा बुङो बेखौ मा इट इज अलसो कल्ड एज माउन्टेन्स अफ एकुमुलेसन होनना बुङो माने थुबुर जानाय हाजोबो बुंनाय जायो थारमाने सिंनिफ्राय ओंखारबोनाय खायसे लाभा अन्थाइ खायसे बेसादफोरा मेटेरियेलफोरा सायाव माबा मोनसे जाहोनाव बेफ्रुनानै सायाव ओंखारबोनानै गोजौ हाजो सोमजियो आरो बेनिखायनो बेखौ मा बेबायदि हाजोखौनो मा होनना बुङो भल्कानिक माउन्टेन्स होनना बुंनाय जायो जोबोद गोसोआव लाखिनो गोनां आरो बे भल्कानिक माउन्टेन्सनि खायसे एग्जाम्पलफोरा होनाय जादों बे जाबाय माउन्ट फुजि इन जापानाव थानाय माउन्ट फुजि कट'पेक्सि इन एन्डेस भेसुभियास एन्ड एटना इन इटालि भेसुभियास आरो एटना इन इटालियाव थानाय माउन्ट मायन इन फिलिपाइन्स बेफोर जाबाय गुड एग्जाम्पल्स अफ भल्कानिक माउन्टेन्स नेक्स्टआ जाबाय ब्रैथि रोखोमनि हाजोआ जाबाय बेयो ब्रैथि रोखोमनि हाजोआनो जाबाय बेयो मा डम माउन्टेन्स जोंनो नामानो साक्सेस खालामदों डम माउन्टेन्स डम माने मा सार्कुलार माने खायसे दुलुर महरनि सार्कुलार माने रुप थानाय न डमनि ओंथिया जाबाय मा ए राउन्ड रुफ विथ ए सार्कुलार बेस थानाय मोनसे राउन्ड रुफनो गोसोआव लानो गोनां बे नुबा बायनो सिनायखागोन आरो बेबायदि बाय दुलुर महर टाइपनि स' बे डम माउन्टेन्सनि पिक्चार मोनसे सावगारि नुथाय जों बेनि बागै एसे मिथिनानै माबायदि सोमजियो डम माउन्टेन्स फ्रम हट मल्टेन मेटेरियल राइजिं फ्रम द आर्थ's mantle into crust that pushes overing sedimentary rock layers upward to form a dome or shape नाय जोबोद मिथिनो गोनां डम माउन्टेन्सआ माबायदिनो माबायदि जोनोम जानाय नामनो फ्रम हट मल्टेन मेटेरियल गुदुं गलिनाय बेसादफोर मल्टेन गुदुं गलिनाय हा सिङाव थानाय बेसादफोरासो खोब गरम जायो नङा होमबा बे गुदुं गलिनाय बेसादफोरा मा खालामो राइजिं फ्रम द आर्थ's mantle एकदम हानि सिंनि गेजेरनि लेयारनिफ्राय आं दहायनो नै सिगाङाव बुंबोखादो नैबे बे आर्थनि सानि बाहागोखौ मा होनना बुङो क्रास्ट होनना बुङो सारफेस एरियाखौ क्रास्ट होनना बुङो जेराव हादोर बिफां लाइफां हाजो हाला दङ बे जाबाय क्रास्ट आरो बेनि एसे बेसेबां किल'मिटार थांनानै बेनि गेजेर मोनसेया जाबाय मा मेन्टेल आरो जोबथा थोरफोआ मा जाबाय थोरखर नै जाबाय मेन्टेल स' नैबे मेन्टेलनिफ्राय जोंनि बुहुमनि गेजेर लेयारनिफ्राय खायसे गुदुं बेसादफोरा गलिनानै ओंखारबोयो राइजिं फ्रम द आर्थ's mantle into crust बे सा बाहागोआव ओंखारबोयो सा लेयाराव क्रास्ट लेयाराव ओंखारबोयो एन्ड डेट पुजेस ओभारिं सेडिमेन्टारि रक आरो पुश खालाम नारबोयो माने सानि बे अन्थाइफोरखौ सेडिमेन्टारि रक्स लेयार्सफोरखौ नारबोनानै गोजौ फारसे नारबोयो आरो मा महर लायोनो बेयो डम शेप मोनसे दुलुर महरनि मोनसे शेप महर लाफायो गोजौ जाफायो हानि सा बाहागोखौ नारबोना सिंनिफ्राय मेन्टेलनिफ्राय माने ओंखारबोनानै खायसे गरम बुस्थुफ्रा बेखौ मा ओंखारनानै नारखोहरो गरमजों प्रेसाराव माने नारखोनानै माने सानि क्रास बाहागोखौ माने गोजौ माने दुलुर महर लाहोयो आरो बेबायदि जानाय हाजोखौनो मा होनना बुङो डम माउन्टेन्स होनना बुंनाय जायो जोबोद गोसोआव लानो गोनां आरो बेनि फर एग्जाम्पल माबा दङ एडिनरन्डेक माउन्टेन्स अफ निउयर्कआव थानाय एडिनरन्डेक माउन्टेन्स ब्लेक हिल्स अफ साउथ डाक'टा बे जाबाय गुड एग्जाम्पल्स अफ some good examples of dome mountains. So very important गोसोआव लाखि dome mountains are formed from hot molten material rising from the earth's mantle into crust that pushes overlying sedimentary rocks layer upward to form a dome shape. Dome shape जानो थाखाय बे सिंनिफ्राय नारखांबोयो सानि क्रास्टखौ आरो बेबायदि सोमजिनाय हाजोखौनो मा होनना बुङो dome mountains होनना बुंनाय जायो आरो नै बेफोर जाबाय these are some good examples of dome mountains. So very important. नेक्स्ट बाथि एबा जोबथि रोखोमनि माबायानो जाबाय मा बेयो रेजिडुयेल माउन्टेन्स होनना बुङो बा रेजिडुयेल माउन्टेन्सआ माबायदि सोमजियो जों बेनि बागै मिथिना लानि नै जाबाय रेजिडुयेल माउन्टेन्सनि सावगारि नैबे गोजौ माने जायगा ओमफ्राय खुख्लानानै सिदा थोंजों जादों आरो खोब माने सिब जादों बे स्लिप माने
स' बे माबायदि जादों एसे फायस्ला धरननि जाबोदों आरो जेथिया गोजौ गोजौ स' गोजौ गोजौ हा प्लेटिउफोरा गुगानानै माबायदि जायो जों नायनि बिदि बायदि मा लिरना होदों बिथिं देयर फर्म एज ए रिजाल्ट अफ इरोशन अफ प्लेटिउस एन्ड हाई प्लेन्स बाय भेरियास एजेन्ट्स अफ इरोशन आरो बे माबायदिया माबोरै सोमजिनो बे रेसिडुयेल माउन्टेन्सफोरा माबोरै सोमजिनो खायसे गोजौ जायगा प्लेटिउफोरा गोजौ समान गोजौ जायगाफोरा गोजौ हाई प्लेन्सफोरा माब्लाबा माने खायसे एजेन्टफोरा इरोसन खालामनाय एजेन्ट होनना बुंबाथ' जों बांग्रि मावनायावबो जायो माबा अखा बांखायावबो जायो बेबायदियाव खुख्लानानै खायसे एजेन्ट्सफोराव बाय भेरियास एजेन्ट्स अफ इरोसन खुख्लानाय खायसे एजेन्ट्सफोरजों मा खुख्लानानै मा सोमजिनो बेबायदि रेसिडुयेल माउन्टेन्सआ सोमजिनो खुख्लानानै गोजौ गोजौ हाफोरा गोजौ गोजौ माने प्लेन्सफोरा बेफोरो प्लेटिउफोरा माने माब्लाबा एकदम खुख्ला खुख्ला मा जायो थिया मोनसे हाजोनि महर लायोनो आरो बेनि बेखौनो मा होनना बुङो बेबायदि टाइपनि हाजोखौनो मा होनना बुङो रेसिडुयेल माउन्टेन्स होनना बुंनाय जायो आरो फर एग्जाम्पल केटस्किल माउन्टेन्स अफ निउयर्क निउयर्कनि केटस्किल माउन्टेना बेनि मोजां एग्जाम्पल साइरास अफ स्पेन हाइलेन्ड्स अफ स्कटलेण्ड एन्ड नीलगिरि पारसनाथ गिरनार राजमहल अफ इन्डिया एक्सेट्रा आरो बेफोर जाबाय साम गुड एग्जाम्पल्स अफ रेसिडुयेल माउन्टेन्सनो बबे केटस्किल माउन्टेन्स निउयर्कनि केटस्किल हाजो आरो साइरास अफ स्पेननि साइरास हाजो हाइलेन्ड्स अफ स्कटलेण्डनि हाइलेन्ड्स आरो जोंनि भारतनि नीलगिरि पारसनाथ गिरनार राजमहल बेफोर जाबाय भारताव थानाय रेसिडुयेल माउन्टेन्सनि मोजां एग्जाम्पल्स स' गोसोआव लाखिनांगौ भेरि इम्परटेन्ट जों बेनि फिचार्सफोरखौ बेयो माबोरै दानाय जायो बेनि एग्जाम्पलफोरखौ गोसोआव लायोब्ला बेनिफ्राय जा कुइसन जायो बेखौ आं आसा खालामो एन्सार होनो हागोन स' दिनै आरो बारा गोबाव खालामाखिसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा प्लिज लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं